गुड इभिनिं सनाफोर गासिखौबो आंनि एन हाउस ब्लगाव बरायना लाग्रोबाय सनाफोर अननानै जोबजासे नायना होदोलाय आंनि ब्लगाथ' बे आंनि बारेनो खारो माने मारैहाय बारलाङो बेनोसै आंनि ब्लगा खुनु माबा गैखाया आंनि माबाया साना बोरै बारलाङो बेनिनो ब्लगखासो सोर सोर इन्टारेस्टेड माबा नायनो मोजां मोनो नायलांदो सनाफोर रमेन्द्र देवबरी रेकर्ड लानायाव माबा फनखौ बे हरलाय हरगासिनो दं मा जाखो जारलासो रानि फिफा हरलाय नै माबा आयं हरलाय आयंबो हरगासिनो दं नै मा बुस्थु हे बैखौ सानदों गाहायाव नै मा गाहायाव नों गाहायाव नै लाइक बेराजों मानसिजों ज्रावसो थांजोबो खोमा आरोना वेदारा जि साइज बे मा फिफांलै मा नुबाय थायो आङो बे फिफाङा हा गलाङो रोदा एसे सुखाबा हाया खम थाङो हा थांजोबनानै बे हाग्राखौ दोना जासिगौ आङो बे माबाखौ बिसोरखौ हाया एसे हमथायो आरो बे हाग्राया माबाखानायसो ओरै हाग्राखौ बनानै बैलाय बेहायबो दं हाग्राखौ बनानै दोनखानायसो नङाबानो बिराद जालाङोना मामी बैलाय उधर भी है भाई इधर बेराजों मानसिजों ज्राव थांनाय मालासो वाल होनो हाबावगोनथाय औ दे बैनिखौ बोरै मोनहरगोन दे अबे अबे औ दे उनथिं दं र' नैखौ दोनथ'नि गाइस देखो ताज़ा ताज़ा खरीदना है तो मम्मी के पास आ जाओ 10 रुपए में दे देगा एक 10 रुपये 10 रुपए में मिल जाएगा 10 रुपये में हाँ बिस्वंग तो फानो पता नहीं कितना में हम तो खरीद के नहीं खाया ना इस साल हमें जो फल मिला है ना हमने खरीदा ये थेपा है थेपा थेपासो ससे थेपा नामा ओइ मोनखानाय नाथाय ओइ मोननाय नङा हो मोननाय नङा माथो लेफे लेफे सुनदों आयै जौगा आजा आजा बेटा आजा आयै गैला नों थादोंसै बेखौ जानोसै लिजार औ लामा खान्दाय गाइस नुबाय लायनाय लामा खान्दाया अफाय नुदों लामा खान्दाय नुदों लामा खान्दाय बयथिंबो दङमोन दे नै आं थाङाखै जाबाय जाबाय गाइस दिए देख लो हेल' गुड आफ्टारनुन सनाफोर उन्दैफोरखौ लायखांनानै मानानै ओंखाम आरि जाखांबाय ओमफ्राय दसे जिरायखांबायबो आरो ओमफ्राय दा आं एसे खामानि मावनो गथ'खौ टिउसनाव दोनहैनायनि सिगां एसे खामानि मावना लानोसै आं
बेयावबो सावबाय बैयावबो सावबाय गाबोन जावफ्लेनोसै टाइम आरो गैला मालाय लाइ बायदिसिना गासिबो फानजोब्बायानो आंना दाबो गायनोनो मोनाखै बेयाव एसे मैगं फोगोन जायगाया माबाना मा होनो दै थायो दाख्लै अखा हानायाव दै थादोंना ओमफ्राय जायगाखौबो एसे फोरानाबाबो जालाना ओंखायनो एसे रानस्र' होबावबाय आरो आं गाबोन जावथारसै उफाय गैला गुड इभिनिं सनाफोरनो आं फिसाजोखौ दोननानै सफैफिनबाय दा दसे थानानै थांफिनगोन आरो माबायाव 7थासोआवसो गयो नालाय 7थासिमाव माबानानै ओंखाम ओंख्रि संनानै दोनखानोसै आरो बेनिफ्राय फिसाजोखौ लायनोसै फिसाजो गनायनि सिगां ओंखाम ओंख्रि संना दोनखानोसै मालाबा संनो हास्लाबा दस्रा दस्रि खामानि मावनानै आरो ओमफ्राय संनो हास्लाबोबा संनोसै ओमफ्राय गाइखेरबो एसे लाबोदोंमोन नालाय साहा कापसे मोजां लोंग्रोनोसै बेनि उनाव संनो हास्लाबोबा संलांजोबनोसै आरो संनो हायाबा ओरैनो थांसै